बुबाग्रा आरो थाङै कक सालायनानै कुनो भिखारी बाय कक सालायनो थाङा भारतबर्षनि होम मिनिस्ट्रि बाय ইউনিয়ন হোম মিনিস্টার বাই কক সালাইনা থাং দङ এবং অবশ্যই ও দাবি পুরনিয়া সাকজরাতৈ बुबाग्राबो बिनि माइचाया तंमानो बया कारग्लाक नर खना खना मैं भूखे प्यासे दिल्ली जाऊंगा अर्थात माइचाई नो बथांनाय हाइचे एवं दाबी मान्यासाक बिनि माइचामन चाया तंमानो बया कारग्लाक एवं चिनि वाइटीएफ रंनो बसाइक्लांखा नरम मंच गाट दे मो मंचनो तास बायदि मैं फिर से वापस आऊंगा खबर काहाम तखे मो मंचो बसाइनो बुबाग्रा जोंनो जतनो सानाय हाइजाव खबर का बिनि बागै चिनरो सिनियर लिडार रक दङ पोज देया हाय बरक चिनि मजलिसपुरनि प्रार्थी फाइजाक चिनि रंजन सिन्हा फाइजाक चिनि टिप्रासारकनि लगे लगे इवेन बुइनि दफानि बरक पर्यन्त मंच फायै बरक चिनि राजा माइचाई चिन्ति प्रासारं बागै दाबी खाइतानि दिनै फाय आसुकताक फाइजाक आगामी दिन जों थामसा दंखै समग्र नर्थ इस्ट खंथानाय ति प्रासान दाबी जों माननाय हाय दिनै कनरेड सांमा दिल्ली थांजाक मिजोरामनि नेतारक जोंनो फन खाइजाक नागालैंड नेतारक फन खाइजाक आगामी दिन नंनि दाबी मानजासा बुबाग्रा माइचाई तंमानि मो आंदोलनो नागालैंड अरुणाचलनि बरक पर्यन्त फायै मो आंदोलनो अंशग्रहण खाइनान बागै बरक टेलिफोन दै समर्थन जानो गयचे अमचिनि थामसा तंमानि फसल आर जदि जों दिनै बुइनि दल कतर पार्टी कतर रांगनां दल खाइ दंखाय दिनै समग्र नर्थ इस्टनि समर्थन जों मानग्ला खामु दिल्लीनि फन जों मानग्ला खामु ताकुग्र जों वानानानि करै কোনো কিদিনাবো করেই মতিনি হা আমরা তো বলছি না ত্রিপুরা রাজ্যে বাঙালিরা থাকতে পারবে না ত্রিপুরা রাজ্যে মণিপুরীরা থাকতে পারবে না অন্য কেউই থাকতে পারবে না এই কথা আমরা বলি নাই কিন্তু অবসায়া মচিনি হা তংমানি চিনি এডিসি এরিয়া সহ বাকি ত্রিপ্রাসা তংমানি এরিয়া নো গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড গঠন খাইনাं দাবিছে जों खायो जों केबनि मानथाय सप्ताहनो टिप्रासारक अरो केबेंमान करै चिनि मानथाय चिनि हा चिनि हाओ जों जे मुसुक्तै जों तंनानि चिनि कक दङ चिनि जामुं दङ चिनि जामुं दङ चिनि गानमुं दङ जोंहा टिप्रासारक जों टिप्रासान तंमुं तंनान बागै चिनि हाओ चिनि अधिकार नांगौ आमुसि चिनि चिन दाबि जों तो केबनि बिरुद खाया बिनि बागै महाराजा किफिल फाइमानि आगे बसाइग्लांखा जारा तिनि फाइनाय चिनि टिप्रा दफानि बरकरक अन्य दफानि बरकरक जारारो फाइनाय नरर जतनो थैंक यू नरक नगथांनि मो प्रोग्रामनि परे बुबाग्रा जखन दिल्लीओ प्रतिनिधि दल बाय थाङै चुक्ति खाय किफिल फाइखाय अरो देवायसा जों फाइ मिलि फाइनाय चिनि खबर तामो जों आबनो खोनानाय आर जदि भारत सरकार चिनि दाबि न मानि हई चिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स नतयै जदि चुक्ति खाय आदिनो थाङै जों उत्सव खालायनो जों तंथबनाय आंते आनि ककनो गोबां लकरिलिया आंबो आगरतला थाङै बुबाग्रा बाय चिनि प्रतिनिधि दल तामुंनाय चिनि ककथाय तामुंनाय बो ककलाम सालायनाय भारत सरकार रिङै दंफुरु चिनि कक बाय कायसा दंलेना पुमा सुतैना नाय दंफुरन मारम नाय बङाबो कक गाहाम दाहानि आंसि आइ जेहेतु पुन सुतैना नाय दंखा जरानो मारम लायनाय मो जरावनो जों भारत सरकार बाय कक मा पाइलायनाय आन्थानि जे बुसुकबार फाइका दिल्ली नेतारक जाके जाके मोबाइल नेटवर्क खामिया बर कक सानन मुचुं जागो चिनि दिनिनि कुथुम लायबानि चिनि मो जबा थिनांगोबो दफा थांनान बागै देव गराक एवं गोथां गलक गङै दंथं आपसो जतनो कक नारगै आनि कक आरनो रंनो थाखा जतनो बेलाय बेलाय हाम